Hi bro, good morning. Rahina Official आंनिफ्राय खुलुमनाय थाबाय जोबोद गुड मर्निं। बेनिफ्राय अखा हानाया जोबबायना जोबाखै? अखा हानायफ्रा जोबबायना जोबाखै होनदां नोंसिनिथिं? ना मोनदों? अबा ना मोनदों? अरा खमादो गेसआ लिक जानायमोननो भारा गोदान सफैदोंमोननो महनफुरनो मैया सैनायनो ओमफ्राय गुड मर्निं थाबाय लोगो लोगोनो न'आ खामाखै ए सिङाव गेस आन्दाज जोबबायमोननो एसे होमबाबो 6 लाइक थेंक इउ। दे कमेन्ट हर। राजिब बर' आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोद साबायखर खुलुमनाय थाबाय। आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दान्दिसे सम लाइभ फैबाय आंनो माने दा 600 WT नांबावथारगौ। ओंखायनो फुंनिफ्रायनो नाजालायबाय आङो WTखौ बुथुमनो थाखाय। माइदांगुरि होननाय गामिनि ओमफ्राय नोंलाय बबेनिमोन? नों ओमफ्राय बबेनि? नाइस भिडिअ आदा थेंक इउ गोजोननाय थाबाय। WTआ 600 नांबावथारगौ माने 600 माबाबानो आङो माबा जासिगोन कमप्लिट खालामनो हासिगोन आं WTखौ। ओंखायनो फुंनिफ्रायनो एसे नाजाफिनलायबाय। थाब खालामथारनांगौ नालाय नङाबा बिराद बरिं मोनोलै माबाखौ WTआ बिराद बरिं माने जाया जाबाय थायो। ओंखायनो एसे थाबनो जाथारथोंसै होननानै फुङावनो ओंखारबोलायबाय आरो आं लाइभआव दान्दिसेबाबो। अखा हानाया जोब्बायलै बाब साननैया कमप्लिट नन स्टप अखा हाबाय।
आं मिथिया बिखौ मानो एसेबां मोजां मोनो। कमेन्ट हरद' राजीब बर' कमेन्ट भिडिअ नायसादा जोबोर जोबोर साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव दसेब्लाबो आंखौ मदद होफैनायनि थाखाय। बे खोन्थायाखिसैदि नों बबेनिमोन होननानै आं दहायनो सोंदोंमोन। मा जायगानिमोन बबेनिमोन एसे खोन्थाहरदो अननानै। जिउ नों साया माया दान्दिसेनिल' नोंखौ लानानै गेलेजाया। जिउ नों साया माया दान्दिसेनिल'। कमेन्ट हरद' कमेन्ट सोर सोर दङ अननानै कमेन्ट हरद'।
मानोथ' फाननांगौ जाखोब्रा फाना
Good morning, guys. Good morning. बिबारनि माला आखायाव लानानै सोरखौ नेदोंनो अनसुलि बिमा आखायाव बिबार लानानै सुजुनाय बिबारनि माला आखायाव लानानै टें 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 टें
आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ Hey.
हमें तुमसे प्यार इतना है, हम मगर जान से मगर जी नहीं सकता तुम्हारी बिना। हाँ, हम तुमसे प्यार।
बाबा सिखारदो बाबा सिखारदो टाइम जालांबायथ' कलेजाव थांनांगौ मैयाबो एबसेन्ट जाबाय बार बार एबसेन्ट खालामनो मोनाथ'
बेराफ्रा खामबाय हा गेसा फुरा जोंब्लावजोब्बाय हा दै थिंफ्रा खामासै थिङा जादों हा अ खाथाबनासैनो बबाव बिदि अखा हानायाव थांनोसै सोर खोन्थाखो हा बबेनि फरायनो फैदोंदां बेफोरबायदियासो थानो हागोन दा बेयावलाय सोरथो थानो हानो बे आनारसआ देरनो रोंस्रासैलै खेबसे सोर होना मामायासो होनो दा जिबौ थायो होननानै आं जिबौ थानो मोननांगौ जाखो एसे माबाबाथाय देरबाथाय आरो बेलेगाव गास्लायनांगौ ज'ल'सो दोननाङा दा दाहाय सानैजों थांसै मामा अके उदालगुरि कलेजाव बारसायाबो खालामाखै हा बेलेगाव होदों बियो हा सोरनियाव अ हेल्प भिडिअ अ सोरो औ बे मान्थलिखौ होनो हाया ओमफ्राय मा दालाय माबायाव लासिगोन एजिलिमाव लासिगोन बोराया थांदोंमोन दा मुलि लायनांगौमोन दा फार्मासियाव
गोबांद्राय लोमजायाखै बुजिथ'वाखै दैया लोमजोबोब्लाबो बेयाव मानसिया टिउसनाव थांनानै थाहैबायना सोरो फिसाजोखौ टिउसनाव लायबाय ओइ टलफुखु खाथियावसो दं नालाय थाब मोनफैयासै बियो ना खावै फिसा मोनो बेयाव बेखौनो बोखांगासिनो जोंनालाय फासि जालखौ होला नोंहा दैयानो जाथ'वाखै दैयानो बुरजा गोरलै गोरलैथार हैनांगोन बेयाव गिदिर ना फैयाखै गोरलै गोरलै गोरलैबाबो नांबाबो जायोदि नांगौ जायो खिन्थु दै गैथ'वाना दा ओइथिंलाय मैगं लायग्राया दे 8था जासिगोन क्लास रुटिनखौ हरबाय दे आं बिनियाव माथो जाखो ओमफ्राय माबागोन माथो खालामनो ओइ मामा सिखारखालाय नैबे बुस्थुफोरखौ दुंजोब रेंकर्डखौ दुंजोब सिखारबाय बुस्थुखौ बोखारलाय नुवाखै दानि फुङाव आराम जाबाय एसा पुर्निमा बिब'आ फैनो नागिरदोंमोन मैगं नायजानो दाखोरा आरो सुइस अफसो मबाइलानो गोदाव सोरावसोलै बे दाखोरा मा जागोन अखा हाबाय थाबा रानथेजोबसिगोनलै जों नोङो मुस्रिखौ बोखार होनदों आङो आं बाथोन सिफ्लेनो दाउखौ नागिरनो आङो थांबा नों बाथोनखौ खांथां आं माबानोसै आं नागिरबाय थानोसै होदो मुस्रिखौ बोखारना लाग्रो दे गिजोबसिगोन मोनसे आराम बोखार गथ' गारसो हरगोन जाबनाय बायदि खालामना नै बुथि दं होनदां बेयाव बिसनाफोरखौ बोखारना लानांगौ कक्रच खागोन Lemang. बाथोन सिफ्लेनो दाउजो रुदों ओइदि दै गुदुं गुसु जाना थादों
अभारद्राय हाबायलै अखाया अयनायद्राय सारज'नाया सोरजोंबा फैसा थगायजादों आंखौसो नायलाय नायलाय मबाइलखौ बोरै सिनायनांगौ जाखो गोदाव सोराव मैया बोरै सिनायनांगौ जाखो मबाइलावलाय आंलाय सुजुनाय बिबारनि माला मोनबाय माया बेलेग बेलेग कलेजनि
उदालगुरियावनो फरायदो उदालगुरियाव बै जायोबा बेयाव लांगोन आं बेलेगाव आरो दिगदार जालायगोन जुननि लास्टिं जाहैखागोन बियो मोनसे फैद' बाबा फैद' देलायदों ना मादों आयो इसोर भगबान ओम सद्गुरु बाबा मा जाखो
เขาให้อะไร사니고 하그래 그래요. 포바이 사니야. 아. để cho nó không như là nó bình thường 우동을 나도 쓰는 거야. 저기 순이 봐봐. Sao này không có gì nữa đâu. Không cái này. Ông Dali ạ. Đi tụi mình ra thảo. 무슨 하고? 아? 무슨 말이야? 일레만 누구 써? 나 그거 있어. 딱 칼린. Đây là ngọc nó không. Đây là mới có cái này cái Đâu? Vừa.
ना नि आंना दंखायो Chip, chip. दै गुदुंसो लोंदां ओइ हरलाय नारेंखौ हरबालाय Vào đây đó. जायोबालाय दानो फोजोबलांनो हागोन बेखौलाय लासै लासै जानोसैब्रा बेखौ दानो जायोना Vào đi xin ăn phần thử ra được. Không có ăn cái này cái tay cái này. Cái bùa. Sao vậy nó ngon rồi. Cái bùa rồi. Sao vậy? Cái này. Không có gì ra được nữa. Ra được rồi. Này phải xem lại. Đừng có ngủ trong anh nè thì được. Ông đi xin nó rồi. Ngon sana lên tại mà. Tại nó sữa phu nhiều mà. Hay là Ông ép không nhiều hơn. Baba. Mencibaya nama aku biar kali mencibaya aku biar. Hah? Mencibaya aku nama aku biar kali mencibaya biar. Buka? Education. Education बेखौ बायनोसै दे Rồi từ đầu tiên con này dần với nhau hết. Giờ về từ kho bằng ra rồi. मोननै मोनथामसो जायगायाव जायो गुवाहाटियाव Cái số ra là đi thằng thầy rất là thằng đây nào. सिराखाना खाथियाव जायो nó mà có hay cả thêm một chứ बिनि खाथियावनो जायो Offal dulu apa? Hah? Offal dulu. खाथियाव माथो जायगा Dia di sana ini. मैयानि लेंहरदोंमोन उदालगुरियाव Hah? Mary Mary, kenapa dulu? Mary gimana? मेरिजथ' नङाना मेरिटसो दा
मिथिखायो जब खालायाथ' मेरिट होननानै मिथिया आरो खालि मेरिट मैगं नांगोन ना ज' जाग्रायाथ' बे फोरलायाल'सो बिनि अनगायैथ' बेलेगखौ जाया खुमब्राखौथ' नों जाया ओंखायनो लाबोला आंबो ओमफ्राय आलु लाबोजागोन आरो हा ओंखायनोथ' आलु लाबो आलु हा पटलखौथ' फवासेल'सो बायदों 20 थाखा पवाखा मा होनखो ओंखाम जाबाय नामा आदा औ ओंखाम जादों नै ओंखाम जादों ओंखाम जागासिनो दङ आङो ओंखाम जागासिनो दङ दे जागोन दे नायगोन मा खबर दे बुंद' एसे खोन्थाहरद' एसे खबर सबरफोरखौ मा खबर दे बुंद' एसे खोन्थाहरद' एसे खबर सबरफोरखौ मा खबर दे बुंद' एसे खोन्थाहरद' एसे खबर सबरफोरखौ लक्ष्मिता दा नायगोन दे नोंनि गोदान हगारनाय भिडिअखौ दा नायगोन आङो खोथा होनाय थाखाबाय दा अखा हादोंलाय नै फिसालाखौ कलेजाव दोनलांनांगौ बिराद जारलासो स्कुल टाइमावसो अखा हायो बिराद जारला मोनबाय आं स्कुल टाइमावसो अखा हानायखौ
नै जास्ट ओंखाम जाखांबाय बेनिफ्राय दा नै फिसालाखौ स्कुलाव कलेजाव दोनलांसै बेनिफ्राय दखानाव दसे थाहैनोसै नोंनि भिडिअखौ नायनोसै आरोखि बिदि मोला बय गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव दसेबाबो नुजाफैनायनि थाखाय आङो दसे नै लाइभ होदोंमोन लाइभ होनानैनो डाइरेक्ट ओंखाम जाखाहैखाबाय आं माइकआ आंनि माबायाव दङ मोदोमाव दं नोंसोर मा मा खोनादों इसोरसो जाने आरो ओंखाम जाखांबाय बेनिफ्राय दालिमोन नोंसोर खांखिलरसो होनोमोन ना मा होनोमोन जोंनाव खांख्रिखला होनो बेयाव भात केरेला बेजों न'निनो बेबो बे खांख्रिखलाया न'निमोन बेनिफ्राय दाउदै रुनायजों मिक्स खालामनायमोन आरो आंबो बन्द' खालामखासिगोन भात केरेला बुङो औ जोंनाव बेयाव माबा होनो खांख्रिखला होनो आरो जोंनाव बेयाव उदालगुरियाव खांख्रिखला होनो औ न'निनो बेयो जोंहा माबाया खांख्रिखलाया जोंना न'आवनो दङ न'आवनो बिदिनो मोनजाबाय थायो नोंस्रा जाखांबायना जाखाङाखै लक्समिता जाखांबायना जाखाङाखै अखाया नै फुंनिफ्रायनो होथारलायबा अखा हानाया आयौ दासो साहाजों साहा लोंखांबायनो दे जोंना साहानि बारा खारबार गैया जोंनाव साहाखौ बारा लोंनाय खालामा दाहाय बेलासिफ्राव एसे एनै आरो लोंबा लोंबाय लोङाबा जेबो गैया आरो डाइरेक्ट नै दा बे फुङाव ओंखाम जाबाय होनबाथाय आरो गेजेराव नांलानोसै डाइरेक्ट हरनि 10टा 9टा बिदियाव मोनजाबाबो जायो आरो जोंना ओंखामा अखा हादोंना हायाखै नोंसिनिथिं
गैथारला 1 घन्टा खालामथारखासै hả ai đây vậy 하जोनि दैयाथ' दाख्लैबो बोखोखादों हाजोनि दैखौथ' ओरै बोखोखादों भुटाननिया बोखारखादों दाखालिनो हा बोखारना होखाबाय Hmm?
mulai maya tuh kok orang फैयाखैनो आयु मानो होदो जोंना बे नाया बे माबाया मा होनो गोलाव गोलाव बे हायिया बे जाजागौमोन गैखालामाथो मैया जानायालाय फ्राय बे पटलसो जागोन ना जाया फाथैया ओइ दसे थाबाय र' लायनि थांखादों सोरखौ नेदों अनसुलि बिमा हा सोरो सिनियालाय बेयाव दंमोन ना एसे नागारबानो थांसै गन मोनसे होबानो जायोलै जाबाय